गिबियावनो नोंथांनि चेनेलनि नायगिरिखौ गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा CM सारा जोंनि मानासाव फैदोंमोन। बेहाय आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन, खिन्थु आङो बेखौ जोंनि BJPनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। पदुम बिबारा बारसे नेशनेल फ्लावारखाय आं इयाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों। आरो बेहाय मायबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियायाव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिति लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय। आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिकचार लानानै बेखौ गाव स्टेटास होदोंमोन। आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया। जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव, जितु जों सानैबो थांदों। बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया। आं बेखौ खुनु राजनिति सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै। नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आरो माबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन। बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियायाव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द' खालामो, आं बेखौनो गुरै खावलायहरबाय। बिथाङा दिनैनि दिनावहाय निमाहा बिबाय, माने गावनिबो गोरोन्थि गैया बा गावनि मेसेजनिबो गोरोन्थि गैया होनदों। हाबा जाया गाराबाबो गावनि मेसेजआनो जाबाय, नङा होमबा? थ' दा बांद्राय बुंबाबो रागा जोंलायगोन, नङा होमबा? आंहासो दाय जालायगोन, नङा होमबा? थ' हाबायाथ' जाथ'वाखै जानाया, बिथांमोना माला जागोन जोंखौथ' मिथिया। दा बिथाङा BJPनि माखासे खामानि मावो खोमा, ओमफ्राय बहाबा बायनानै लाबोदोंमोन खोमा बे जिनिसखौ। ओमफ्राय जेनाखि BJPनि जेनाखि हिमन्त बिश्व शर्मा, मामा हिमन्त बिश्व शर्मा, नङा होमबा? बेनो गानहोदोंमोन बे आर'नाइखौ। खिन्थु मोनसे खोथाया बेनो रायजोफोर, माने बे मोनसे जोंनि बर'नि मोनसे बे आर'नाइ जेनाखि मोजां सिनायथि बा मोजां मोनसे बे माने मा होनो सोरनिबा मोजां खामानि मावनायाव बा मोजां देरहासार जानायाव बे आलायग्रा मोनसे मुङा बा कालसार मोनसे सिनायथि, बेखौ जे माबायावहाय जेनाखि पलिटिकेलावहाय सोफानाय बा पलिटिकेलाव लाफानानै बा पलिटिकेलनि गाब मोनसे चिन्ह होनानै सिम्बल होलायनानैहाय बेखौहाय बेयो माब्लाबाबो मोजां जायाखै आरो बेखौ रावबो मोजां मोनाखै आरो बिथांमोनखौ बिराद दुखु मोनदों आरो रागा जोंदों। आरो गोबां बेखौनो लानानै गोबां माखासे मानसिफ्रा रागाबो जोंदों बा सोरबा बुंदों कमेन्टफ्राव निउसाव नुनायावहाय माने जोंनिथिं बा बेयो बुजाबायमोन बा जोंनिथिंजाय बा बे गलामोन माबा गोबां नाना रोखोम गाज्रि कमेन्टबो फैदों आरो गोबां गाज्रि बानसावनायबो नुनो मोनदों ससियेल मिडियायाव। थ' नंगौ नंनाया बे सैथोखा, माने बे मोनसे जोंनि बर' हारिनि मोनसे सिनायथि। दा बेखौ माने गावस्रा बेबायदि खालामोब्ला माने बयबो रागा जोंगोन, दुखु मोनगोन आरोना। आरो जेनाखि बर' आफादनि बा बर' कालसारनि माखासे हारिमु आफादफ्राबो दुखु मोनदों बा दुखु मोनगोन, बा जोंबो दुखु मोनदों बा रायजो राजायाबो दुखु मोनदों। खायसे खिन्थु दुखु मोनाखै जानो हागौ, माने ओरैनो सादारनै बुजिदोंब्ला आरोना। खिन्थु बियो गोथौयै सानना नायोब्ला बियो मोनसे जोंनि बर' जाथिखौ बा बर' हारिखौ मोनसे पलिटिकेलजों लोगोसे पलिटिकेलाव फाननाय मोनसे सिन जायो आरो। मोजाङै साननानै नायोबा, लहाबनानै नायोब्ला, खिन्थु सा साग्राङै नायोबा जानाय नङा आरो। थ' नोंथांमोना बुजिखाबाय, मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि दिनावहाय मोनसे फिसा खामानियानो मावोब्ला बा मोनसे नैबेखौ लागायोब्ला मा जागोन, नङा होमबा? बेखौ जों मालाबा सानस्लाबनो हाया। मालाबा नोंबो गोरोन्थि जायो, आंनाबो गोरोन्थि जायो। थ' रायजो राजाफ्राबो बिथांमोनखौ एसे निमाहा होबानो जाबाय दिनैनि दिनाव, नङा होमबा? आथिं थोंब्रैयानो गालिनोब्ला बेलाय आथिं थोंब्रै, नङा होमबा? थ' खेमा होलायदो आरो दिनैनिफ्राय बिदि दामाव थांसै। खिन्थु ससियेल मिडियायाव मोनसे फिसा गोरोन्थियानो माने बुरजा जालाङो। नों सेयार खालामो, आं सेयार खालामो, बयबो सेयार खालामो, नङा होमबा? बावनो बुरजा जालाङो। थ' दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय। बिराद गरमथार आरो आमथिसुवानि बल जोनो नायनो नागिरदों। जोंहा बोसोरफ्रोमबो आमथिसुवानि बल जोबाय थायो, बिनि थाखायनो बेखौ नायनो थांदों आरो। मैया हाग्रा एवबाय, बोसोरफ्रोमबो एवखायो जोंना, आरो दिनै बल जोगोन आरो।